नायदि जों ताबुक हरनि 9टा दामुइ दङ ताबुकबो जों अ जागायाव सिनि जे रबीन्द्र सप्तबासिगिनि बुसखांगो सिनि जे डेकोरेशन बुसखां 13 डिसेम्बरनि सालो जे महाजुगदान सभा थाङै दङ अ जागायाव जों जतन सिनि जे बीजेपी जनजाति मोर्चा रक हायनै नायफैमानि सिनि साबुं बुसुगते आबो हायनि जों हाय नायफैलायका ताई जों अ जागायाव जे थाइजोङो जे नंनि जे क्वेश्चन सोंमाने आंबो सानाय नायदि जों अबो कुनो जनजातिनो तुइ कुथुमै जों गोबां माखा फुंनानै थांमानिया जों अबो दिनो जे बुसखां डिसेम्बरनि जे 13 तारिखनि सालो अमो अंखा सिनि सारा त्रिपुरा राज्यनि गोरों जागानि बरफ फायनाय सिनि बीजेपीनि जे सामुं बुतांनो हामजागै जे नरेन्द्र मोदीनि जे सामुंनो हामजागै सिनि त्रिपुरा राज्यनि जे प्रफेसर डक्टर मानिक सानि नेतृत्वनि जे सामुंनो हामजागै अ जे सिनि जनजाति जे त्रिपुरा सारक बीजेपीनो जे सामुं बुतांनो हामजागै सिनि अ जुगदान सभाव फायनानै जतन रेडिं लायजाक आबोनि बागै जों जे थाइजोङो सोंमानि अबनो आं मिडियानि दैमा सानाखलायो अ जागा जों कुनो बरक बलाय फुंनानै बागैया ताई जों बुसां 2026 एडिशन संमारियो जों जनजाति मोर्चारक आसके जे बुखा संलायजाक जों जे साखायफानो बुसांनि एडिसिओ सिनि बीजेपी गोबां मा संगा गरि सुतलाङै जों एडिसि हाबां गासकलाय आबो हायसिनि अब आनी कया अब सारा त्रिपुरा राज्य बासिनी सिनि जनजाति बीजेपी खाजेरंनि क निन वान समाव जे महा जुगदान सभा 13 तारिखनि अ जागाव ब पार्टीर फाइमाना बा लिडार कटर फाइनो ब जामानजर फाइनो बाहाय निनि आइडिया ताम तो सिनि ताबो जेटा खबर सब फाइमानि त्रिपुरा मथार विशेष के त्रिपुरा मथारि जारा पतै ब्लक प्रेसिडेंट हय आरम्भ खायनाय जे गोबां बा पद तुइजाग्र बरक बंनि सामुंबो दाना हामजायजाङै बा त्रिपुरा मथानि जे सामुंनि जे चलिदोंमोन आरो हामजाया बीजेपीनि सामुंनो हामजागै अ दिन महाजुगदान सभा बरक जुगदान फैबाय ताई जों साइमानखा आरो 1700 हाय फेमिलिनि साका अ जागायाव सिन आरो गोरों जागानि फायनाय आरो जयनि फैबाय kami amchai ba lokorok bom high ground report फाइनेन बागै बुखा सतong लायजाक दा फान सतong लायजाक दा बाहाय जों ताबुकसा जरतै सिनि जेटा 60टा मण्डलनो जों सिनि जनजाति मोर्चानि बा त्रिपुरा प्रदेश থেকে जों कनभेनार जे संगि रहमानि जे ग्राउन्ड रिपोर्ट सिनि याको फाइसा पाइका सिनि ग्राउन्ड रिपोर्ट जत मण्डलनो जे जनजाति बेल तंग जागाव टार्गेट संगि रहजाक केबोनि जागा 1400 केबो जागा 500 कोनो जागा 1000 कोनो जागा 200 कोनो जागा 500 खलाय जों जे संगि रहमानि आबोनि स्लाय गोबां फाना फायनायनि बागै प्रस्ताव दं लायजाक गारि मानखा हांके बा सिनि भेहिकल्स प्रब्लेमनि बागै सम्भवत अ बरक टार्गेट खाइबिया मानो हायाकेबा सिनि जे भेहिकल्स बा सिनि गारि रै मानखा हांके जों अबनसे गोबां सिनि बरक फायनाय रवीन्द्र भवननि बुसखांगो नर नुकमानाय अ दिनो सागलाया खलायनाय अ जे लामाव बरक गोबां मा नुबै मानाय